खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। जोंहा दाख्लै बावै जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानो हानाय आरो जायफोर बिथांमोना दाख्लै बावैसो हायार सेकेन्डारि एबा पिइउ एग्जामखौ पास जानानै थांनो हानाय बिथांमोननि थाखाय जोंहा स्कलारशिप दङ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाहरनो नागिरदों दि जेनेबा नोंथांमोना माब्रै एप्लाइ खालामनांगौ आरो एप्लाइ खालामनो थाखाय जोङो मा डकुमेन्ट्सखौ गिबियावनो रेडि खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन जाहाथे बेनिखायनो नोंथांमोना स्टुडेन्टफ्रा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायो जाहाथे नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हायो। गिबियावनो नोंथांमोना जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो। आं बे नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव फैनानै दंफैखायो अफिसियेल वेबसाइट बियो। बेहाय नोंथांमोना गासिबो स्टेटनि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो। जेरै जोंनि आसामा गोलैयो नालाय बेनिखायनो आंनि बे स्टेट स्किमाव थुना होनि आङो। बे स्टेट स्किमाव थुनायनि उनाव जोंहा बेहाय फैगोन नै फार्स्टआवनो जुम खालामनानै नोंथांमोननो खोन्थानि आसाम जोंहा स्टेटआ आसाम नालाय आं बेहाय दा आसामाव थुनानै होबाय। दा बे आसामाव थुना होनाय लोगो लोगो बेहाय जेनेबा जोंनि बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मा स्कलारशिप स्किम दङ बेखौ बेहाय होनाय दङ आरो जेरै नोंथांमोना बिथिं नायनो हागोननो जायफोर बिथांमोना एससि स्टुडेन्ट बिथांमोननि थाखायबो दङ जायफोर बिथांमोना क्लास 9, 10 बिथांमोननि थाखाय बे प्रि मेट्रिक आरो ओमफ्राय पस्ट मेट्रिक एससि स्टुडेन्टफोरनि थाखाय बेयो। आं दायो नोंथांमोननो एसटिखौ खोन्थानोसै। एसटिआ माने जोंना बर'फोरा बांसिन एसटि जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना एसटिफोरनि स्कलारशिपखौ खोन्थाग्रोनि। दा बेखौ सोर खालामनो हागोन प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ जायफोर बिथांमोना दायो क्लास 9खौ पास जानो हाबाय ओमफ्राय जायफोर बिथांमोना दायो मेट्रिकखौ पास जानो हाबाय बिथांमोना बे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जायफोर बिथांमोना एसटि केटेगरियाव गोलैयो। आसामनि गासिबो केन्डिडेटफ्रा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बे जाबाय जोंहा प्रि मेट्रिकनिया ओमफ्राय पस्ट मेट्रिकनिया जायफोर बिथांमोना बे माने फार्स्ट इयारखौ पास जानो हाबाय माने नोंथांमोना दायो मेट्रिक पास जाखांनानै नोंथांमोना दायो माने पिइउआव दायो सेकेन्ड इयार जाबायबा अब्ला नोंथांमोना माने दायो बे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे जाबाय अबिसिनिसो नैबे गाहायाव फैबा नोंथांमोना नुनो मोनगोन एसटिनि थाखाय नैबे नोंथांमोना नायनो हागोन ना एसटि स्टुडेन्ट पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु एसटि स्टुडेन्ट आसाम। आं नोंथांमोननो इलिजिबिलिटिखौ दायो प्रि मेट्रिकनिखौ खोन्थाग्रोनि जायफोर बिथांमोना दायो एप्लाइ खालामनो सानदों क्लास 9 एबा 10खौ पास जानाय बिथांमोना। आंनि बे थांनि गाइडलाइन्स बे गाइडलाइन्सआव नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनो हागोन। आं बे मा डकुमेन्ट्स नांगौ इलिजिबिलिटिखौ डाउनलड खालामनानै दोनखादों आं बेखौ नोंथांमोननो दायो डाउनलड खालामनायखौ खोन्थाग्रोनि र'। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव एसेबो जेबो प्रब्लेम जाया। मानो होनबा जोंहा लोगोफोर बे ईशान उदय माने नेशनेल स्कलारशिप पर्टेलनियाव जायफोर स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामो बेहाय गासिबो नोंथांमोना प्रपारलि डकुमेन्ट्सफोरखौ मोजाङै होनांगौ अब्लासो नोंथांमोना बेनि स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हायो। बेहाय बुंखादों नै जायफोर बिथांमोना क्लास 9, 10आव फरायदों बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बेहाय बुंदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना ओरै आरो जेनेबा दायो नोंथांमोना माबाखौ मेट्रिकखौ पास जाबायबा एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा बिथिं दङ इलिजिबिलिटि जायफोर बिथांमोना एसटि केटेगरियाव गोलैयो ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोननि पेरेन्टसनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि खम जानांगोन बोसोरसेयाव अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। माने नोंथांमोननिया बे फेमिलिनि बे इनकाम सार्टिफिकेटआव 2 लाखनि खम जानांगोन आरो एमाउन्टआ बोसोरसेयाव बे जाहैबाय। बिनिफ्राय आरो बेथ' जेबो इम्परटेन्ट गैलिया बिनिफ्राय बेनो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर माने दायो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट न'आव गैखायाबा गोख्रैनो नोंथांमोना बे इनकाम सार्टिफिकेटखौ दिहुनना लाग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनो थाखाय। एप्लाइआ जोंहा सेप्तेम्बर मासनिफ्राय स्टार्ट जागोन आं बेखौ नोंथांमोना दायो खोन्थाहरखाबाय जोंहा सेप्तेम्बरनिफ्रायनो एप्लाइआ स्टार्ट जागोन। दा बारा सम गैखाया नालाय बेनिखायनो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ दानिफ्रायनो बुथुमखाबानो जाबाय जाहाथे एसे उनावहाय प्रब्लेम जाया। दा स्कलारशिप एमाउन्टखौ बोरै होगोन बेखौ नोंथांमोननो होनाय दङ। नोंथांमोना जायफोर बिथांमोना जेनेबा हस्टेलाव थाग्रा स्टुडेन्ट बिथांमोना मास मोनसेयाव 350खौ मोननो हागोन बोसोरसेयाव अब्ला बेसेबां जागोन नोंथांमोना दाजाबबानो जाबाय। बोसोरसेनि थाखाय नङा लोगोफोर नोंथांमोना बेखौ 10 मान्थसनि थाखाय मोनगोन नोंथांमोना बेखौ 10 मासनि थाखाय मोनगोन 350 नोंथांमोना मोनबाय थागोन आरो 10 मासनि थाखाय। ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेबा हस्टेलाव थायाबा बिथांमोना 150 रांखौ मोननो हागोन ना बेखौ नोंथांमोना माने 10 मास मोनबाय थागोन आरो बेखौ बेहाय होनाय दङ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना ओमफ्राय बेजों लोगोसे मा दंबावो बोसोरसेयाव नोंथांमोना बेसेबां मोनफागोननो बे डे स्कलार जायफोर बिथांमोना हस्टेलाव थाया बिथांमोना 750 रुपिसखौ मोननो हागोननो बुक बायनो थाखाय। बेजों दाजाबगोन आरो बेजों दाजाबसिगोन लोगोफोर नोंथांमोना दाजाबना नायदो। बिनिफ्राय जायफोर बिथांमोना हस्टेलाव थायो बिथांमोना 1000 रांखौ मोनगोन। दा नोंथांमोना हिसाब खालामनांसिगोन ओरै नैबेथ' 350 जाहैबाय नालाय हस्टेलाव थाग्राफोरना बेजों नोंथांमोना इनटु
10 प्लास इनटु खालामबानो जाबाय अब्ला पेमेन्टआ बेसेबां जायो एबा फैसाया बेसेबां जागोन नोंथांमोना बेखौ मिथिनो हागोन बे जाहैबाय जोंना प्रि मेट्रिकनियासो लोगोफोर प्रि मेट्रिकनि स्कलारशिपनि बागैसो आं नोंथांमोननो खोन्थाहरदों आरो माखासेनिया ओरैबो जायो लोगोफोर बे स्कलारशिप एमाउन्टआ 10,000बो हाबफैनो हागौ बेफोरबायदि जायो मानि थाखाय नोंथांमोननि बे प्राइभेट कलेजफ्राव नोंथांमोना हाबदोंबा एडमिसना एसे बारा जायो नालाय बिथांमोना एडमिसननि एसे बाराखौ मोननो हागोन जेनेबा नोंथांमोननि बे हायार सेकेन्डारियाव फार्स्ट इयाराव एडमिसना मेट्रिक पास जाना एडमिसन लानायाव 8,000 10,000 जायोबा नोंथांमोना 11,000 12,000 बेफोरबायदि स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन आरो बे जाबाय जोंहा स्कलारशिपनि बेलायाव सेलेक्सन केन्डिडेटआ मोननो हागोन नोंथांमोना प्रपारलि माने स्कलारशिप माबाखौ एप्लाइ खालामनायाव मोजां डकुमेन्ट्सफोरखौ होनांगोन मार्कशिट बेफोर गासिबो नोंथांमोना होनांगोन बेहाय आरो जेबो होनाङा मात्र नोंथांमोना बे नोंनि फरायनायनि गासिबो डकुमेन्ट्स थाबाय बिनिफ्राय नोंथांनि इनकाम सार्टिफिकेट ट्राइबेल सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना होखाथारनांगोन बे जाहैबाय जोंहा माबानिया प्रि मेट्रिक स्कलारशिपनिया दायो आं नोंथांमोननो जायफोर बिथांमोना दायो सेकेन्ड इयाराव थांबाय दायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि सेकेन्ड इयाराव थांनाय केन्डिडेटफ्रा माबायदि एप्लाइ खालामनांगौ बे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि एलिजिबिलिटिखौ आं नोंथांमोननो खोन्थानि गाहायाव फैबानो जाबाय नोंथांमोना बे माबाखौ डकुमेन्ट्सनि लिंकखौ एबा गाइडलाइन्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन बेखौ गासिबो एप्लाइ खालामनो हायो भारतनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बेयो ST जानांगोननो बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना फैगोन बिथिं नोंथांमोना फैबानो जाबाय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन 2 लाखनि खम जानांगोन बेहायबो सेम टु सेमानो जुदि नोंथांमोना पस्ट मेट्रिकखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा फेमिलिनि इनकाम सार्टिफिकेटआ 2 लाखनि खम जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बेहाय गासिबो एखेयानो नाथायबा बेहाय स्कलारशिपनि एमाउन्टआ एसे बेलेग होनाय दङ आरो नोंथांमोना बिथिं नायनो हागोन बिथिं नोंथांमोना नायबानो जाबाय स्कलारशिप एमाउन्टआ बिथिं एसे बारा होनाय दङ बेबायदिनो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि प्रसेसआ सेम टु सेमानो प्रि मेट्रिकजों पस्ट मेट्रिकजों दा माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना माने इनकाम सार्टिफिकेटखौल' दिहुनना लादो ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ नोंथांमोना बयबो दिहुनना लाबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेट होनोबा ट्राइबेल सार्टिफिकेट ओमफ्राय बिनिफ्रायथ' आरो नोंनि बे गासिबो फरायनायनि सार्टिफिकेट मार्कशिट एडमिट कार्ड बेखिनियानो आरो दा बेबायदिनो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइनि डेटआ नोंथांमोना सेप्तेम्बर फार्स्ट उइकनिफ्राय माने बे 1निफ्राय 7 सेप्तेम्बरनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनखौ खालामनो हागोन दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बयनिबो जाहाथे भिडिअखौ शेयार खालामो गासिबो स्टुडेन्टफ्रा मिथिनानै बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो माबाफोर सोंनांगौ दङबाथ' नोंथांमोना कमेन्ट खालाम नङाबा नोंथांमोना बर' जब निउसनि वाट्सएप ग्रुपबो दंखायो नोंथांमोना बे जइन जानानै पार्सनेलि माबाफोर सोंहरदोंबा सोंहरनो हागोन दा भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों